गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आथिखालाव सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि बा बे बोथोरनि थाखाय गासै बड'लेण्डनि आरो आसामनि रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ जों बावहरबाय। दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुबैयै थांनाय बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइयाव जालांनाय बे बिसायख'थियाव बयबो रायजो राजाया शान्तिपूर्ण गोजोननि गेजेरजों बिसायख'थिखौ एसे एनै नांलाय खमलाय जादोंमोनब्लाबो मोजाङै मोजां बारहोनायनि थाखाय बड'लेण्डनि 35 लाख जनसाधारन आरो 26,58,000 गासैबो भट होगिरि बिथांमोननो गणतान्त्रिक गावबा गावनि मोन्थायखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर आरो हामलायनायखौ बावहरो। 26 सेप्तेम्बर 2025 बे सानाव जोङो गोदान मोनसे सरकार दानायनि जि मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनो बिपिएफ दोलोनो बड'लेण्डनि बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफोरा मोनसे मेन्डेट होबाय आरो मोनसे स्ट्रं मोनसे मेन्डेट होनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै सरकार दानो थांगासिनो दङ। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर बिटिसिनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जोङो बावहरदों, जोंनि बेस्ट उइसेसखौ जों बावहरदों। थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायबोदोंमोन जे बिटिसि आरो बिटिआर बे बड'लेण्डखौ आन्सलिक शक्ति रिजनेल पार्टियानो स्टेरिं हमनानै सरकार सालायनायनि खामानिखौ मावनांगौ आरो बड'लेण्डनि रायजो राजा बर' हारिनि जि मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमोसन जोंनि जि इस्युस आरो एजेन्डा बेखौ मावफुंनायाव आन्सलिक दोलोआनो स्टेरिं हमनानै सालायनांगौ आरो दिल्ली आरो दिसपुरा बड'लेण्डखौ सालायनायाव मदद होनांगौ। जिहेतु मोनसे सरकार सालायनो थाखाय थाखा फैसा सिस्टेमनि बेयाव गोनांथि जायो आरो बेखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां इउपिपिएल दोलो आरो बिपिएफ दोलोखौ ज' खालामनो थाखायबो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो गोबां खेब सावरायनायनि गेजेरजों जोङो नाजाबोदोंमोन। नाथाय नाजायै नाजायै मोनसे समाव बे नाजानाया थाबथादोंमोन खारन सावरायलायनाया मोननै दोलोजों जेरैबायदि जों हास्थायदोंमोन बेबायदि जाफुंफैयाखिसै। दा बेखायनो बिसायख'थिया जालांबाय, बिसायख'थिनि उनाव दिनै रिजाल्ट फैबाय आरो रिजाल्टनि उनाव दिनै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव गोदान सरकार बिटिआर बिटिसिनि बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा दिनै मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जि सरकार बे सरकारा रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति आरो जि 2020नि बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि आद्रा थानाय जिखिनि दफा बेयाव अनुस्थान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसन गायसननांगौ, मानगोनां रन्जन दैमारि आरो बिथांमोननि जिखिनि सा-6 सिबिआइआव केसाव बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। जोंनि दाबि आरो नाजानाया थागोन, खिन्थु सरकारि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो जाहाथे खामानि मावगोन आरो सिमा बारायनाय 60टा समस्ति दानाय भिसिडिसिनि बिसायख'थि खुंनानै माने गोहो होनाय क्षमता होनाय, दिल्लीनिफ्राय आर्टिकेल 280नि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्स लाबोनाय, 125 एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनांगौनि थाखाय काउन्सिल सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायो, जोङो बिथांखौ हाबा मावनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जि गोजोन आरो सान्थिखौ जोङो गायसनबाय 2020नि उनाव आरो 2020 सनाव जिहेतु बिथाङा जि समाव एकर्ड जादोंमोन बे एकर्ड समाव बिथाङा बिटिसिनिनो
सिफ हिसाबै दङमोन आरो बे एकर्डआव बिथाङाबो सासे उइटनेस हिसाबै सहि होदोंमोन आरो बेखायनो जों खावलायो 5 बोसोराव कुनु जिहेतु हिंसायारि थासारि जायाखिसै कुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया एनकाउन्टारनि बाथ्रा गैया कुनु बेबायदि हिंसायारि थासारि जायाखिसै आरो आर्मी पुलिसनि अपारेशन गैया जोंनि गेजेराव एनआईनि माने कनफ्लिक्टबो बेबायदि थासारि जिहेतु जायाखिसै बयबो जाहाथे गोजोनै लाखिनायनि खामानिखौ जिहेतु मावबाय फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि इनिशिएटिभआव पिसआ जेब्लायबो पार्मानेन्ट जागोन आरो रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति रायजो राजानो जिखिनि बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टफोरखौ बिथांमोना मावफुंनो हागोन आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बर' माहारिबाद जातीयताबाद जातिसत्ता बर' हारिनि जिखिनि इस्युस आरो एजेन्डा दङ बिथांमोना बे इस्यु एजेन्डाफोरखौ केरि फरवार्ड खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जुदि बिथांमोना गोनांथिखौ फिल खालायोब्ला बा जोंखौ खावलायोब्ला जोङो जेब्लायबो बैबायदि इस्यु आरो एजेन्डा भित्तिक जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद होनो थाखाय जेब्लाबो रेडि आरो बे बाथ्राखौबो आङो स्पष्ट बुंगोन जे थांनाय समनि सरकारावबो मोजां खामानिखौ जों जेब्लाबो वेलकाम खालामदों मोजां खामानिनि थाखाय जों धन्यबाद होदों बे समावबो फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि मोजां खामानि मोजां हाबा मावनाय रायजो राजानि जिखिनि बेसिक इस्युस दंमोन मोजांनि थाखाय जों जेब्लाबो वेलकाम खालायगोन मोजांनि थाखाय जों जेब्लाबो धन्यबाद होगोन आरो जुदि रायजो राजानि नांनायनि बायजोआव जुदि माबाफोर खामानि ओंखारोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ कारेक्सन आरो सोदांनो थाखाय जोङो बे खोथाखौबो सरकारखौ जिहेतु जोङो जातीय आरो फरायसा आफाद हिसाबै जोंहा बिबान आरो रेसपन्सिबिलिटिया दङ जों बेखौबो आसि थुनानै दिन्थिनो थाखाय जोंनि जे रल रेसपन्सिबिलिटि जों बेखौ मावलांगोन आं बेखिनि खोथाखौनो बुंनानै दिनैनि जि प्रेस बिबुंसार बेखौ बेयावनो फोजोबबाय गोरोबथाखौ गनायनि जेबो बाथ्रा गैया खोथाया जाहैबाय बेफोरो मोनसे राजनितिक एजेन्डामोन बयबो गावबा गावनि पलिटिकेल सार्भाइभेलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो किन्तु खोथाया जाहैबाय जे सरकारनि मुरब्बिया सरकारनि जाय चिफ जागोन बा सरकारखौ जायफोरा बेयाव दायित्व लानानै सालायगोन बिथांमोना मोनसे सिस्टेम डेम'क्रेसिनि सांबिधानिक बेबस्थानि मुरब्बि जायो आरो 6 शेड्युलनि दा जाय चिफ जागोन बे बिनि मुरब्बि जागोन आरो बिनि जि माने गार्जेना जाहैबाय राज्यपाल आरो सरकारनि गार्जेना जाहैबाय 6 शेड्युलाव चिफ आरो बिथांमोननि काउन्सिल आरो आसामाव आसामनि चिफ मिनिस्टार बेखायनो भारत सरकारा खालामनाय जायखिजाया गोरोबथा बे गोरोबथाया सरकारनि पलिसिनि आधाराव जानाय गोरोबथा आरो बे गोरोबथाखौ संबिधानिक जायफोर मुरब्बि दङ जायफोर सरकारनि हेड आरो बे गभर्नमेन्टनि जिखिनि इन्स्टिटिउसन बिथांमोना बयबो मानिनो थाखाय बाध्य आरो बेखायनो बिथाङा पलिटिकेलि बुंदोंमोनब्लाबो बिथाङा जिहेतु बे माने सुक्तिनि सासे साखि उइटनेस आरो बिथाङाबो दायित्व दङ रेसपन्सिबिलिटि दङ फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बिथांनिबो दायित्व आरो बिथाङा खाफाल गोनां होननानैबो जोङो बुंगोन जे 1500 कौटि थाखानि जिखिनि इन्स्टिटिउसन आरो जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार गायसननो गोनां दङमोन भारत सरकारनियाव डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जिखिनि जानानै फैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो जि 1500 कौटि थाखाखौ एबसु एनडिबि आरो इउबिपिअआ सुक्ति खालामनानै मोनबोदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव बे प्रप'जेलखौ हरनाय जादोंमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे 1500 कौटि थाखानि इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टखौ गायसननो थाखाय बिथाङा दिनै खाबु मोनफैबाय आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जौगानायनि मोनसे लामायाबो दिनै आरोबाव गोजौ लेभेलाव थांगोन बिनि अनगायैबो 60टा समष्टि जायोब्ला सिमाया आरो बारायबावोब्ला बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसे समाव सिमा बारायनायखौ
बिरोधि खालामदोंमोन गोबाङानो बुंदोंमोन जे बेबायदि माने मा होनना बुङो फेरलेबसे सिमा बारायनानै मा जानो किन्तु जों नुबाय जे गहपुराव बिश्वनाथाव शोणितपुराव BPF दोलोआबो गोबां भट मोन्दों बिथांमोननोबो मेन्डेट होदों दा बेखायनो बे खोथाफोरखौ जोङो बितर्कआव लाबोनाङा खोथाया जाहैबाय एकर्डआ मोनसे जातीय दलिल हाग्रामा महिलारि बिथाङा BLT एबसु लोगो नांनानै 2003आव खालामनायाबो जोंनि हारिनि मोनसे जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड 2020आव जि एकर्डखौ खालामदों बेबो जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड आरो बेखायनो नैबे समाव एकर्डनि फिथाइखौ मोनजानायनि सम जि एकर्डखौ खालामबाय एकर्डनि उनाव फिथाइ थायहोनो थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों खामानि मावबाय आरो दिनै गोदान सरकारा बे एकर्डनि फिथाइखौ मोनजागोन बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनजागोन आरो बियो मोनसे मोजां माने एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथाङा मावालासिनो थानाय नङा बिथाङा मावगोन आरो बे जोंनिबो आपिल आरो बे बड'लेण्डनि रायजो राजानि सार्थ बर' हारिनि सार्थनिसो मोनसे एकर्ड आरो बेखाय बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायबाय गोजोन्थों डेफिनेटलि बे खोथाया स्पष्ट जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रीखौ जों खावलायबोदों बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों आसामनि कार्बि डिमासा आरो बड'लेण्ड बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा कुनु डिमट गैया 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने NOC नो अबजेक्शन जोङो हरबाय होननानै बुंदों फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्थ्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विन्टार सेसन डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ आरो गृह सचिब गबिन महन बिथांखौ जोङो थांनाय आगस्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालामगोन होननानै अलरेडि बे आगस्ट दानाव जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन बे जोंनि थांखि आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बिनि रिजाल्ट फैनाय बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि पास खालामनांगौनि जि आन्दलन गणतान्त्रिक आन्तर्जयी जि आन्दलन बियो BTC BTR सरकारनि एगेन्स्टआवबो नङा कारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया एक्टियारावनो गैया बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय बिथाङा सरकार दागोन बिथाङा सरकार सालायगोन बेजों सोमोन्दोआनो गैया आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दलन खालामनो गोनां गैया बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन बे खोथाया गासिबो स्रा स्रा स्पष्ट